फ्रेंड्स गिबियाव आंनि फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। जायफ्रा आंनि चेनेलखौ मोजां मोनो आरो आंनि चेनेलखौ नायो नोंथांमोना आरोबाव बे गोदान भिडिअखौहाय नायलांनो हागोन। नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन अब्लासो बुजिगोन। दिनै आङो नोंथांमोननो गोदान मोनसे भिडिअ लाबोबावबाय। बेनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि नायल' जाल' सासेल' इउटुबार्स इन्टारनेशनेल गिदिंग्रा ब्रादार आलफ्रेडनि सोमोन्दै आङो फंनैसो नोंथांमोननोहाय फोरमायनो सानदों। अब्ला रायजो राजा बिदा फंबाय आइ आफा नोंथांमोना ब्रादार आलफ्रेडनि गावनि खुगानि रावजोंनो ससे भिडिअखौहाय खोनासंनानै लादो। हेल' नोंनि इंलिश चेनेलनिख्रुइ बर' चेनेलासो बांसिन भिउस फैयो माथो होनबा नों मानोफोरखौ बखियो बर'फोरा गावजों गाव खौसे गैया होनना आरो नोंनो डनेशन हरनाया गासैनो बर'आनो। नायदो लोगोफोर, अब्ला जों बिथांनि माखासे रावखौहाय खोनानो मोनबाय। दिनै गाबोन जोंनि बर' इउटुबारफ्रा गुबुननि जौगानायखौबो नायनो बायो, जोङो बेखौ नुनो मोनदों। जुदि बिथाङा गुबुननि जौगानायखौ नायनो बायामोनब्ला मानोथो बेफोरबायदि कुइसनखौहाय बिथांनाव सोंहरखो, मानोथो बेफोरबायदि एन्सारखौहाय बिथांनावहाय बिहरखो? आंथ' साबजानाय मोनाखै, गुबुनासो मा सानो। आरे बाबा, बर' हारिनिफ्राय फलोवार्स जेसेबांखि मोना मानो बा गुबुन हारिनिफ्राय फलोवार्स जेसेबांखि मोना मानो, बिथांनि भिउसआ बर' हारिनिफ्राय बारायानो जाथों आरो गुबुन हारिनिफ्राय बारा खमानो जाथों, खम बारा बेयावहाय जेबो फाराग गैया। बर'निफ्राय मोनब्लाबो गुबुन हारिनिफ्राय मोनब्लाबो बिथाङा जोंनिनो बर' हारिनि फिसाखा। जोङो बिथांखौहाय जौगानो थाखाय बांसिन जोङो साबस्क्राइब खालामना होनो नाजानांगौ, लाइक होनानै होनो नाजानांगौ, कमेन्ट होलायनानै होनांगौ, शेयार खालामलायनानै होनांगौ। ना जोंनि बर' इउटुबारफ्रा गावजों गाव ग्र' जालायनायखौ बा जौगालायनायखौ नायज्लायनो बायो ना माथो? दिनै गोदान जोनोम जानाय चेनेलफ्राखौथ' रावबो साबस्क्राइब होनानै होखाया। इउटुबार लोगोआरि नोंथांमोन आरो रायजो राजाफोर, दिनै जोंनि हारिखौ नायोब्ला आरो गुबुननि हारिखौहाय नायनानै रुजुयोब्ला जों बर' हारिया ओरैबायदि गाहायाव। मानो होनोब्ला गुबुन हारिनि मानसिफ्रा गावजों गाव मदद होलायो, साबस्क्राइब खालामलायनानै होयो, शेयार खालामलायनानै होलायो, एसेबां बखिलायाबो आरो हिंसालायाबो। नोंथांमोना गुबुन जायगायाव फैनानै नायफै, अब्लासो नोंथांमोना एसे आइडियाफोरखौहाय मोनगोन। बे गामि गेजेराव थानानै गावनि गामियावल' थानानै बारहावा गावनि गामिनि बारहावाल' जानानै गुबुननि बारहावाखौहाय नोंथाङा जेबो मिथियाब्लालाय मा जानो? गुबुन हारिनि बारहावाखौबोथ' जानो नांगोन ना। ब्रादार आलफ्रेडआ 100आव 100% कारेक्ट राव बाहायदों, मिथियो दा? बिथाङा कारेक्ट रावखौनो बुंदों। बर' हारिया गावजों गाव मालाबाबो मिलायलाया, सापर्टबो खालामलाया। जुदि बर'आ गावजों गाव सापर्ट खालामलायोब्लाना जोंनि बर' हारिनावहाय गासै बेसेबां दङ? 35 लाख बा 25 लाख पपुलेसन दङ। बेसेबाङा थांबावासो जोंनि बर' हारिनि इउटुबार चेनेल, जोंनि बर' हारिनि इउटुबार्सफोरनि साबस्क्राइबार। अब्ला नोंथाङा साननानै नायदो, मानो भिउस बाराया, मानो साबस्क्राइबा बाराया, मानो फलोवार्सफ्रा फैया? हिंसा लायो, नायलायनो बायो, नायलायनो हाया। गुबुन हारिया जौगालायनायखौ लुबैयो, नाथाय बर' हारिया जौगानायखौहाय हास्थाया। सोरबाया जौगायोब्ला बेखौ गाख्लायफिननो नाजायो। बेबायदिसो बर' हारिनि साननाय हनाया।
नोंथाङा गावबा गावनि गामियावनो नाय सोरबा बर' हारिनि दखान खाथियावहाय सोरबा गुबुन हारिया दखान खुलिदेरदोंब्ला बै बर'नि दखानाखौ शपिं खालामालासिनो गुबुननि दखानावसो शपिं खालामगोन, गुबुन हारिनि दखानावसो शपिं खालामगोन। अब्लालाय माब्रैथो जोंलाय जौगानो, माब्रैथो जोंलाय हारिखौहाय फोजौखांनो हानाय? साबायन' दखान फिसायावनो बेफोरबायदि जायोब्ला अब्ला गिदिर गिदिर दखानफ्रालाय बोरैथो थांनानै थानो? अरे बाबा ऐसा मत करो यार, कभी भी ऐसा मत करो। जब मदद करेंगे ना तो आप भी ग्रो हो जाएगा। दूसरों को देखो, दूसरों लोग कभी भी ऐसा नहीं, कहीं भी किधर भी मिलजुल के काम करता है हम लोग। तो चलो दोस्तों, आं अब्ला बेयावनो बे भिडिअ'खौ फोजोबनाय जासिगोन। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयर, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होब्लानो जाबाय। एसेनोसै लोगोफोर, जय बर' हारिनि।